hall visit khaga जों कान्जनसरा बिसिनि आन्दाराव मुन्डापारा अ 2-3 दिन वाटै फाइतमा बागै कमा लेन्डस्लाइडिं खा बुनि नक गंखा नबारो उरिखा के आब्रकनो तै बरय मालायना थांगा दाय आबनि परे यां तिनि काथलसरा फाइ नुखा गोबांमा गंजाक लेन्डस्लाइडिं जाक आनुक्लब नक नुबै माखना ए अ वाटार नि बागै अ स्ट्रीम नि डाइरेक्शन नि बागै अब कागै दंबायखा आं तै बुसखांलो जों सगांगो जे नुगै फेमानि आबरबो लेन्डस्लाइडिं दंबायखा ओंखाय आजे क्वाक माने अब फ्यूचर रिस्क दं गाबनो तै डिपार्टमेन्ट न इंटिमेशन दजांनाय डिपार्टमेन्ट न खबर खाजानाय तिनि बोसोरनि परे नों गामियावबो फायना फै बाइके मातन दं बेकाराव सगाले आइको खुशी नांखाता चिन पाराव पैसा पन जी फाइमान खनाया गाबा तिनि फायो गाबा खुशी नांया देखा आगे ने एमएलए रख फायात ना फाइमान रग सियां जे और फाइमान ठीक है तिनि राबार बागान फुरुंनि होये थाइनाय माने राबार बागान दै नष्ट हान थानाय माने राबार बो बायजा हां तामराव बायहा बो पारायमा कोनो बसन पारा हिनजाव म नेनि बो मंगला स्टारान